मोजां ना गाखोनो मा लायनो नागिरदों हाब बिदिसो रोगायो नामा लामाया देन्जारलै ओइ ड्राइभार ओरैनो हरलाय बेसे बुरजा हाखो रोगानाया हाब मानसि गुवारलै औवा खागुलायबावनायसो नै नायलाय ड्राइभाराबो एसे मेन्टेलबावसो मोखां गोदैखायब्रा हाथाय माराम राम गोदैखायलाय देलाय मा होनो ट्रेक्टर ड्राइभार बायदि नुखाथारो नै बेखौ नायलाय ड्राइभारा मेंनानै हासुगुलायथारबाय हनै आयु नायलाय बेलस्रिनि गथ'फोरखौ औ सलायदो मानसि मोजां गाखोफैनो नोंलाय रोगानानै लाबोबाय एबार जमा खालामनो माइखौ नायलाय माबायदि लाबोदों आं गोजौआव आरोना जाग्रा गाखो